दुलाराय बर' फरायसा आफादनि बासबारि गायसनथाइ सान फालिदों। क'क्राझार जिल्ला आरो दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दतमा गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव फुंबिलि समाव बर' फरायसा आफादनि माहारियारि फिरफिलाखौ क'क्राझार जिल्लानि आफादगिरि कृपेश दैमारिनि आखाइजों बिरहोयो आरो मुंख्लंफोरखौ मान होना बिबार बावो। एबसुआ जोनोम मोननायनिफ्रायनो हारि जौगानाय, सोलोंथाइ, रांखान्थि, समाजखान्थि, राजखान्थि बेफोर मोनफ्रोमबो बिथिङाव बर' हारिखौ जौगाखांहोनो जुजिबोबाय थानायजों दिनै बे बुब्लियाव बर' हारिनि सिनस्रि बेरखांनायखौ नुनो मोन्दों। बै समनि हारि नांथाबना गावनि जिउखौ बावलांनाय जोहोलाव जोहोलावजोफोरखौ एबसुआ मान एबा गोसोखाङालासे थानो हाया। मानोना बिथांमोननि बिहोमा होलांनायावनो बर' हारिया सा सानजा भारतआवनो देरसिन ट्राइबेल सुबुं जाना दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो दख'रा एबसु आरो जिल्ला एबसु लानानै दासान्दि हारिनि गोनांथिखौ लानानै गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम जानानै दिनैसिम 55थि जोनोम सानखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै गुबुन जिल्लाया जेरैबायदि फालिदों, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दतमा गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनैनि जोनोम सानखौ जोङो फालिनो थाखाय आखायाव लादों। आरो दिनै आं बेखौनो बुंथिनो सानदों जे बुहुमाव थानाय बर'नि सानसुमै आरो जोंनि रायजो राजाफोर जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ खांबोबाय बाबोबाय आरो बेनि थाखायनो जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरदों। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव गोबां हयथ' मुंख्लं बा दिनै जिउ गोमानो गोनां जाबाय। बै बिथांमोननिसिमबो आंनि क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ आङो जासिहरगोन आरो अराय जों सिबिलांगोन। आरो जाय न'खरफ्रा दिनै मुंख्लं जानो गोनां जाबाय, रुंसारि जानो गोनां जाबाय, बै बिथांमोननिसिमबो जोंनिफ्राय अरायबो सिबिनाया थागोन। आरो दिनै जेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ खांबोदों आरो बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थाखाय थांनाय थैनायनि बाथ्राखौ लानानै खामानि मावबोनो हादों। आरो अरायबो उननि समाव जि जोंनि बर' हारिनि थाखाय मावनो गोनां जे खामानिफोर दङ, बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा निस्वार्थ भाबै खामानिखौ मावलांनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो गा 55थि गायसनथाइ सान फालिनो थासारि मोन्दों आरो बेयाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जि 55थि बोसोर जाबाय, बेनिफ्राय जोङो दिनैनि जे मोनसे थासारि आरो मोनसे खौरां जोङो होनो लुबैयो जे जोंनि ओनसोलाव, बड'लेण्ड ओनसोल आरो आसामाव गासैयावबो जाहाथे गोजोन आरो मोनसे थासारिया अरायसम थायो। जाय गोजोनजों जोङो जोंनि सोलोंथाइनि बाथ्रा लांनांगोन, जोंनि रांखान्थि जौगानाय हाबा मावनांगोन, जोंनि गासै समाज जौगानायाव, समाज बिथिंखौ फोसाबलांनायाव खामानि मावनो थाखाय दिनै मोनसे थासारि बयबो बेखौ जोङो नोजोर बोयो। आरो लोगोसे बे गायसनथाइ सानजों सोमोन्दो लाखिनानै जोङो बेखौनो मिजिंथियो जाहाथे इयुन समाव गासै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे फैबाय थानाय एबा सोलिफु गासै फरायसा फरायसुलि फंबाय बिनानाव बिथांमोनहा बिथांमोनहा मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजाद होगोन। लोगोसे गुबुन गुबुन फरायसालि, इउनिभारसिटियाव फरायनाय फरायसाफ्राबो दिनै जोंनि सोलोंथाइजों लोगोसे समाजनि हाबा मावनाय आरो समाज बिथिङाव नोजोर लानानै गासै बिथिंखौ बोजबनानै दिनै बर' हारिखौ दैदेनलांनो थाखाय मोनसे खाबु लानांगौनि थाखाय बे मोनसे सम। आरो दिनै बेबादिनो गोबां दैदेनगिरिया 55थि जे बोसोर जाफैबाय, बे समसिम दिनै जोङो गोबां मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारीनिफ्राय जागायनानै जाय बिथाङा गायसनगिरि आफादगिरि, गायसनगिरि गाहाय नेहाथारि खनेकेश्वर नार्जारी बिथांमोननिफ्राय जागायनानै दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोन, जाय दिनै बिथांमोनहा बेयाव माखासे दिनै परमेश्वर ब्रह्म बिथांमोनहाबो दिनै बेयाव दैदेनलांनाय हिसाबै बेवहाय दिनैहाय ज' जानो हादों। आरो बेनिखायनो दिनै मोनसे गोथार सम आरो गोथार जायगायाव दिनै जों बे खौरांखौनो बे दतमा हालामनिफ्राय अरायसम जों मिजिंथियो बर' हारिया खौसेथियै आरो खौसेनि मोन्थोरजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जेरै फैबाय, जोंनि मोन्थोरा खौसे, थामोन्था आरो दावगाथाय। आरो बेबादिनो सोरबिथिं दावगालांनो थाखाय जों दिनै खौसेथियै मोनफ्रोमबो बिथिंखौ जोङो सरजाबनानै आरो लोगोसेयैहाय ज' ज'यै खामानि मावलांनो थाखाय बयखौबो जोङो खावलायगोन। दिनै जों गायसनगिरि जाय बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ 1967 मायथाइ 15 फेब्रुवारियाव जि जोनोम होबाय आरो बै समनि जाय बिथांमोनहा सोरबा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव, सोरबा आसामनि बा गुबुन गुबुन कलेज आरो इउनिभारसिटियाव फरायनाय फरायसा बिथांमोनहा ज' जानानै मोनसे गोथार थांखि लादोंमोन जे बर'नि राव, थुनलाइ, हारिमु, दोरों
बे गासैबो बिथिंखौ रैखा होलांनो जौगाहोलांनो थाखाय मोनसे बिथांखि लादों आरो माखासे बिथांखिफ्रा जेरैहाय जोंनि रांखान्थि जौगानाय आरो गासैबो बर' हारि एबा बावहाय फोरमायदोंमोन बिथांमोनहा बड' नेशन दानाय एबा बड' नेशन माने बर' गासैबो जेराव रायजो जानाय बर'फ्रा खौसेयै जाहाथे मोनसे रोखोमसे जि राव थुनलाइ लानानै जौगालांनो हायो गावनि आइडेन्टिटिखौ लाखिलांनो हायो आरो बिनि थाखायनो दिनै बे जोनोम मोननाय आफादा अराय सम बिथांमोनहा जि दैदेनगिरिफोरखौ दिनै जों मोनथियो जे जारिमिनाव दिनै गासै बर'नि मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोनहा माने सोमावसारनायजों लोगोसे गुबुन गुबुन खामानिखौ दिनै मावलांनानै बर' हारिखौ बे समसिम जोङो बेसिम जे मोनफैनो हादों बे जोंनि थाखाय जोबोद देरगाथाव। जोङो जेरैहाय लाखानाय थांखि बादियै जोंहा गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै जों आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनसे मावथांखि लादों आरो बे खामानिखौ जों मावलांबाय थागोन। बेजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव जों मोनसे गोजोरथियारि मावथांखि लादों जायजों जोङो समाज जौगानायजों लोगोसे रांखान्थि जौगानाय आरो बायदि समाजनि बिथिङाव दिनैहाय गावजों गाव माने जोङो खामानि सोलोंलायनाय मावलायलायनाय गावनि दोरोङारि बिथिंखौ लांनाय बेफोर गासैखौबो दिनैहाय बे मोनसे नोजोरथिजों जों नायदों। मानोना गावनि थामोनथा गावनि हारिनि रैखाथि आरो लोगोसे जौगाथायखौ लांनोबा दिनै गासैबो बिथिङाव मोनफ्रोमबो ओनसोलाव माने जोंनि बे सोलोंथाइजों लोगोसे रांखान्थि जौगानाय खामानिया सोलिनांगोन आरो बिनिखायनो दिनै बेखौ जों मावनो खाबु लादों। मानोना थांनाय 2020नि जे 27 जानुवारियाव मोनसे गोरोबथा जालांबाय बिटिआर एकर्ड, बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गिदिरथार जे सोमावसारनाय बेखौ जों दोनथ'नाय जादों आरो बेखौ एकर्डखौ मान होनानै मावफुंलांनो थाखाय दोनथ'नायनि मोनसे थासारियाव जोङो सोरबिथिं जौगानाय खामानिखौ मावनो थाखाय जों थिरांथा लादों। धन्यबाद। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।